खुलुमबाय, आं डक्टर हारिमु बरगयारि। कर'ना भाइरासनि बारै बयबो एसेबाबो मिथिखाबायानो। आं एज ए डक्टर आरो बे फिल्डआव प्रेक्टिकेलि इनभल्भ जानाय हिसाबै आङो दिनै बे भिडिअनि जाहोनजों कर'ना रिलेटेड माखासे खोथा आङो सुंद'यैनो शेयार खालामनो सानदों। आं आंनि सेक्टरनि आन्डाराव थानाय माखासे गामियाव आङो भिजिट खालामनो थांदोंमोन। आसामनि बाहेरायाव थानानै फैनाय खायफा, फरायनो थाहैनाय खायफा, साख्रि मावनो थाहैनाय, जायफोर रिसेन्टलि न'आव गिदिंनानै फैफिनदों, बिसोरनि न'आव टिम लानानै आङो भिजिट खालामनाय जादोंमोन। बे भिजिटिं टाइमाव आङो गामिनि जा मोनसे सिनारिअ नुबोदों, जायखौ आं सानो जे गुबुन गामिफोरावबो जानो हागौ होननानै। फार्स्ट खोथाया जाबाय, आङो गामिनि मानसिफोरनि गेजेराव सांग्रांथिखौ एसे खम नुनो मोनदों। ज' ज' मानसि बाहेराव गेदार जानानै थानाय, गेलेनाय, बेरायलाबाय थानाय आङो नुबोदों। दा जोङो बयबो मिथिखाबाय जे बे भाइरासआ बेसेबां स्पिडआव सासेनिफ्राय सासेसिम स्प्रेड जालांबाय थानो हायो। दा बे खोथाखौ मिथिखानानैबो जुदि जोङो बाहेराव ओंखारबाय थायोबा, गिदिंबाय थायोबा, गेदारिं खालामबाय थायोबा, जोङो बे भाइरासखौ बांसिननिफ्राय बांसिन स्प्रेड जानो थाखाय लामा खेवनानै होनाय बायदिसो जागोन। आरो जुदि सोरबा सोरबाफोर सानोबा जे आंनाव बे बेमारा जानो हानाय नंखाया, आरो मालाबाफोर सोरबा जुदि कनसियास जानानैबो दंमोन, ओमफ्राय सानदों जे बे जास्ट वान टाइम, बे खनसेल', जेबो जानाय नङा होननानै, बिदि साननो नाङा। बे बिराद गिदिर गोरोन्थि जागोन। भाइरासा रावखौबो नाया, जातिबो नाया, धोरोमबो नाया। बिसोरनो मानसिनि देहाल' नांगौ स्प्रेड जानो थाखाय, माल्टिप्लाइ जानो थाखाय। दिनैनिफ्राय लकडाउन स्टार्ट जाबाय। दा बे लकडाउना खालि हाइवेआव गारि दा खारथों होननानैल' नङा, हाइवेनि सेरनि बाजारफोर, दखानफोराल' बन्द' थाथों होननानैल' नङा। बयबो गाव गावनो बुजिनानै गाव गावनि न'आव थानाया मोजां जागोन। रावबो रावनिबो न'आव थांलायलायनोबो नाङा, फैहोलायनोबो नाङा। आरो बे खोथायाव गाज्रि मोनलायनायनिबो खोथा गैया, बेयो बयनिबो मोजांनि थाखायसो। दा बे लकडाउन टाइमाव इमारजेन्सि टाइमावल' ओंखारलांनांगौ जानो हागौ मालाबा। थ' बे इमारजेन्सि टाइमाव जुदि ओंखारलाङोबाबो जेसेबां प्रिभेन्टिभ मेजार्स दङ, बेखौ मेइनटेन खालामनांगोन आरो ससियेल डिसटेन्सिं होननायखौ मोजाङै मानिनानै थांनांगोन, जाहाथे नों सोरजोंबा रायलायोबाबो बे 1 मिटार डिसटेन्सआ मेइनटेन जायो। साइडआव सोरजोंबा जिरायनानै थानांगौ, 1 minute distance, 1 meter distance जाहाथे मेइनटेन जायो। आरो मोनसे पइन्ट बयबो बिदि साननानै माने बुंदोंमोन, माने खि इण्डियाया मोनसे गरम जायगा, थ' बेयाव बे भाइरासआ फैनो हानाय नङा, बा आसामानो गरम जायगा, ओंखायनो भाइरासआ फैनो हानाय नङा। बिदि नङा। जुदि गरम जायगायाव बे भाइरासआ फैनो हायामोनब्ला, होमबा महाराष्ट्रायाव, दिल्लीफोराव, केरेलाफोराव बे केसआ, कर'ना पजिटिभ केसानो ओंखारनाय नङामोन। साउथ इण्डियाया जोंनि नर्थ इस्ट इण्डियानिफ्राय बांसिन गरम, अब्लाबो बेयाव केस ओंखारगासिनो, सानफ्रोमबो प्रग्रेसनबो जागासिनो केसफोरा। आरो दिनै खबर मोनदों जे नर्थ इस्टआवबो पजिटिभ केस ओंखारबाय होननानै। स' जों बयबो बांसिन सांग्रां जानानै थानांसिगोन, केयारफुल जानानै थानांसिगोन। एसेयावनो आं बुङो, कनसियास जानाया मोजां खोथा, केयारफुल जानांगौ, खिन्थु अभार कनसियास जानानै पेनिक जानाया, घाब्रायनाया मोजां खोथा नङा। आं मोननैसो गामियाव आङो नुबोनो मोनदों जे गामिनि मानसिफोरा बे बाहेरानिफ्राय न'आव फैफिननाय मानसिखौ ओरैबायदिसो ट्रिट खालामबाय, जेन बिसोर माबा मोनसे बिराद गिदिर दाय मावबायसो नामा। माने फर्स खालामगासिनो जे न'निफ्राय थांथार, सिभिल हस्पिटालाव थांथार, नायजानानै फैथार। दा गामिनि मानसिफोरा बेबायदि खालामोबा बे बिसिनि सायाव मोनसे, बे मानसिनि सायावबो आरो बिसिनि फेमिलिनि सायावबो मोनसे हेरेसमेन्ट खालामनाय बायदि जायो। सोरबाफोर न'आव फैफिनदों होननानै खबर मोनोबा, बेखौ गावबुरानाव खबर होनानै, ओमफ्राय गामिनि आसानाव खबर होनानै ल'दोन। आरो बेखौ, आरो बे खोथाखौ एनसियर खालाम बयबो गामिनि मानसिफोरा जे जायफोर न'आव फैफिनदों बिसोरो। जाहाथे न'निफ्राय ओंखारा, जाहाथे जेराव मेराव गिदिंलाबाय थाया। आरो जाय फैदों, नोंसोरबो सेल्फ रेसपनसिबोल जानांगोन जे नोंसोरो बाहेराव एटलिस्ट फर 2 उइक्स जेरावबो गिदिङा। न'आव फैदों, न'आवनो आरामसे था। आरो बेखिनियावनो आं बुङो, आसा आरो गावबुरानि खामानिया मा जागोन? नोंथांमोननि खामानिया बेनो जे गामियाव जायफोर फैफिनदों, बिसोरखौ खबर लानानै गामिनि खाथिनि स्टेट डिसपेन्सारि बा जाय हस्पिटालनि आन्डाराव गोलैयो बा जिखुनु दस्रानोबाबो बेखौ जास्ट खबरल' हर। आसाफोरा मिथिगोन, एबिपिएम आरो सेक्टरनि मेडिकेल अफिसार इनचार्जफोरखौ, बिसोरनो जास्ट खबरल' हरनांगौ। जोङो खबर मोनोबानो आङो जेरै खबर मोननानै आङो टिम लानानै आङो गामियाव न'आव थांबाय, बेबायदिनो टिम थांगोन। हेल्थ डिपार्टमेन्टआ बिराद सेस्था खालामगासिनो बे बेमारखौ जोंनाव फैनायनिफ्राय होबथानो थाखाय बा जोंनाव दा जाथोंनि थाखाय। दा बे मेटाराव जुदि नोंथांमोनहाबो जोंनि हेल्प खालामाबा जोंबो हेल्पलेस जागोन। दा नोंथांमोना जोंखौ बोरै हेल्प खालामनो हागोन? बे जास्ट खि न'आवल' थानांगौ आरो जेबो खालामनो नाङा, बाहेरायाव गिदिंलाबायनाङा। जास्ट बाय that, बिदिनो नोंथांमोना जोंखौ हेल्प खालामनो हागोन। जों जोंनि खामानिखौ मावबाय थागोन। जोंनि हेल्थ डिपार्टमेन्टआव मोनफ्रोमबो गामिनि आसामनि बाहेरायाव थानायनि लिस्ट दंजोबो। सोर सोर न' फैफिनदों, बेफोरखौ जों ट्रेस खालामनो नाजागासिनो आरो बेफोरखौ जोङो बिसोरनि न'आवनो थांनानै जोङो नायनानै फैनो थाखाय जोङो लामा लागासिनो। इभेन बर्डार्सफोरावबो आरो रेलवे स्टेसनफोरावबो, एयारपर्टआवबो जोंनि टिम्स, मेडिकेल टिम्स हरनाय जादों नायनो थाखाय। आरो जेसेबां जुदि बारग'नानैबो फैयोबा जोङो बिसोरखौ न'आवबो जोङो ट्रेस खालामनाय जागासिनो। जों खालि थाखुमानानैल' थानाङा। गामिनि मानसिफोरा बेबायदि फर्स खालामबाय थायोबा बे मोनसे थाखुमानायनिबो जाहोन जायो। रागा जोंनानैनो आं थाङा, मा खालामनो खालाम, बेबायदि टाइपनि जायो। स' बिदि खालामनो नाङा, हेरेसमेन्ट होनो नाङा। जों दङ, जोङो न'आवनो थांनानै जोङो नायनानै फैगोन। जोंनो जास्ट खबरल' होनांगौ। जोंखौ बे फाइटआव नोंथांमोनहाबो हेल्प खालामनांगोन आरो नोंथांमोना न'आव थानानैनो जोंखौ हेल्प खालामनो हागोन आरो जेरावबो ओंखारनो नाङा। होमबासो जोंबो बे खामानियाव साक्सेसफुल जागोन आरो जयै जयै जोङो बिदिनो बारग'नो हागोन। गोजोन्थों।